बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारिया गोख्रों जादों। राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जाया मोनबा बिथांमोननि जे बिथांखि बे बिथांखिखौ मावफुङाब्ला बे समाव गोख्रों भाबै धरना हाबाफारि लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा बुंथिदों जे बे समाव लाइमोनफोरनि थाखाय 100 कोटी हमनायनि बाथ्रा दंमोन, नाथाय मोननै एग्जिक्यूटिव मीटिं जिरायखांबाय, नाथाय दासिमबो बेनि थायाव जेबो राहा लायाखै आरो बेनि अनगायैबो बे समाव आइजोफोरनि थाखायबो बे समाव राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय बेफोर हाबाफोरखौ बिथांमोना मावफुङाखै आरो मावफुङैनि थाखाय फैगौ जे नभेम्बर दान एबा मटर साइकेल टरनि उनावनो बे समाव मोनसे बीटीसी सेक्रेटारियेटनि मावख' सेराव धरना लागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां राजु कुमार नार्जारि बिथाङा। फैगौ जे आसाम एसेम्ब्लिनि थाखाय बे समाव फाफ्रोमबो दिगजों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया गोख्रों जादों आरो बे समाव पावाराव थानाय बीपीएफ राजखान्थि हान्जानि सायाव बे समाव गोख्रों भाबै हाबा मावनो थाखाय थियारि जादों इउपिपिएल राजखान्थि हान्जाया। 2025 मायथाइया थांनोसै मास मोननैल'सै, 2026 फैगासिनो दं। खामानिफोरखौ मावाब्ला जेरैहाय हा फाथा होनदों, हा फाथाखौ मानो होदिया? माबा मण्डल रिटायार जानाय, खानांगौ रिटायार जानायसो नागिरगासिनो दंनो। होमबा दा सिटिं मण्डलफ्रा जेबो खामानि गैला नामा? माने रिटायार जानायखौसो नांगौ जाखो बिथांमोनालाय? दानि हानि अफिसफ्राव सार्कोल अफिसफ्राव मानसिफोर गैला नामा? मानो रिटायार्ड मानसि नागिरलाबाय थादों? बेथ' थगायनाय नङा होमबा? जोंनि लाइमोनफोरनो 100 कोटी होनो नागिरदोंमोन, 100 कोटी होनो नागिरनाया दा थगायबाय। खननै एग्जिकिउटिभ काउन्सिल जिरायखांबाय, होआखै। आइजोफोरनो 40 कोटी होनो नागिरदोंमोन, इक'नमिकेलि वेकार सेक्सननो 50 कोटी होनो नागिरदोंमोन, बेंगुराफोरनो 10 कोटी होनो नागिरदोंमोन बोसोरसेयावहाय। होदो दा, थाबैनो होदो। जोंथ' होनायखौनो लुबैदों। नोंथांमोना जे गेरेन्टिफोरखौ होदों, मोनबा गेरेन्टिफोर, बे मोनबा गेरेन्टिखौ नोंथांमोना थाबैनो सुफुंनांगौ। सुफुङाबा जोङो बीटीसी सेक्रेटारियेट मोखाङाव धरना हैगोन।